खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो फिन बरायबा हरनाय थाबाय आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव दावदै खलथाजों बोरैहाय मा होनो दावदै खलथा माने बे दावदैनि बे कार्टुन बे दिहुननाय बेजों बोरै बिबार बानायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों बेखौ नोंथांमोनाबो आंनिफ्राय सोलोंनानै न'आव दोननो हागोन बिराद मोजां नुखायो फार्स्टआवनो आङो बे बिबारखौ बानायनो थाखाय बे दावदैनि खलथाखौ लादों ओमफ्राय आङो लादों कालार दाखालिनि बे वालाव फुननाय बे कालार होब्लासो मोजां नुगोन ओंखायनो कालारखौ लाबाय आरो ओमफ्राय आं लादों दालाय बे दालाय बेखौबो आङो कालार फुनगोन ओमफ्राय आं लादों मोनसे बथल बेयावबा आङो मा होनो सुतुलिजों माने मेमब्रायनानै माबा बानायगोन आरो कालार फुनगोन बेखौबो थ' आङो बेखौ बेबायदि दोनगोन आङो बे दावदैनि खलथाजों बिबार बानायनायखौ बेवहाय बेबायदिहाय सिथाब आथाजों सिथाब होगोन आरो थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो थ' फार्स्टआवनो आङो बे दावदैनि मोननै साइड थायोना मोनसे बेबायदि साइड आरो ओमफ्राय मोनसेया बेबायदि एसे माने फिथुब बेबायदि आङो बे साइडखौ लागोन बे साइडआ मोजां जाया ओंखायनो आङो बे साइडखौ लागोन आरो बे साइडखौ आङो फार्स्टआवनो ब्लेडजों हानानै लाग्रोगोन बेबायदि दिहुननानै लाग्रोगोन आरो ना ब्लेडजों बेबायदि आरोना लोगोफोर बेखौ बेबायदि हानानै बेखौ दिहुनना लाजोबगोन आरो फार्स्टआवहाय बेखौ आङो हानानै बेबायदि दिहुननानै लाग्रोजोबगोन नै जाबाय आंनि बानायनाया ओमफ्राय आङो बेखौहाय ब्लेडजोंनो बेबायदिहाय मा होनो बिबार बायदि सेपाव बानायना लासिगोन आरोना बेबायदिनो बेखौ इथिंहाय इदि हाहरगोन ओमफ्राय इथिं हाहरगोन आयु ब्लेडआ माबा फुट्रासो जाबाय बेबायदि ओमफ्राय बेबायदि गेजेर गेजेराव एसे हानानै बिबारनि बायदि बानायनानै लागोन आरो फार्स्टआवहाय बेबायदि नुदोंना बिबार बायदि आं गासैखौबो बेबायदि बानायना लाग्रोनोसै बेखौ बेबायदि हानानै लाग्रोनोसै आंनि बिबार बायदि बानायनाया जाजोब्बाय नै लोगोफोर दा आङो बेखौ कालार फुनग्रोनोसै कालार फुनग्रोनानै रानहोनो माने रानना दोनगोन ओंखायनो टाइम नांगोन ओंखायनो आं बेखौ फार्स्टआवहाय कालार फुननानै दोनग्रोनोसै आङो रेड कालार फुनगोन आङो बेजों बेबायदि कालार फुनग्रोनानै लाग्रोगोन आरो आखाइ नांजोबसिगोन आंनि कालारा आंनि फुननायानो जाजोबसै लोगोफोर आखाया गोजा नांजोब्बाय नै बिहु मोसानोसो मोजां जासिगोन आङो बिनि गेजेराव बेबायदि गोमो फुननानै लाग्रोनोसै आङो बेयावनो
आंनि गेजेराव गोमो गोमो बेबायदि फुननाया बुजाबाय दा आङो दालायाव ब्लेक कालार फुननोसै बे दालायाव ब्लेक कालार फुननोसै बेबायदि आङो फुननानै लाजोबनोसै आंनि दालायाव ब्लेक कालार फुननायाबो नै जाजोब्बाय आं बेखौ फुरना दोनथ'नोसै फेनावहाय ओमफ्राय आङो दा बे बथलखौ मा होनो दुरुंजों मेमब्रायनोसै आरो मेमब्रायनानै बेयावबो कालार फुनना बेयावनो खोथासै दा आङो फार्स्टआवहाय बेखौ माबाजों दुरुंजों बे दुरुंजों आङो मेमब्रायना लाग्रोनोसै नायलांबाय थादों होमबा बिनि थाखाय आं नांगोन फेभिकल आथा आं एक्चुअलि गेदेरखौसो लाबोनांगौमोन आं उन्दैखौसो लाबोफ्लांबाय आखाइ बायदि दिहुनना लानोसै आङो बेयो एसे फुनग्रोना लागोनसै आं बुरजानो फार्स्टआवहाय सिथाबनायनि गोलैनांला दे बेबायदि आधा जाबाय नै लोगोफोर आरो आधा दङ आं बेखौ बेजोंनो जइन खालामनानै इदि आरो बेनिफ्राय लाफिननोसै माबायदि नुदों फाइनालि लोगोफोर नै आंनि बथल दुरुंजों मेरनाया जाबाय ओमफ्राय आङो बेवहाय मा डिजाइन होनोसै सानथ'वाखै र' ओमफ्राय नै बेखौ आं बेयाव सोनानै दोननोसै बेबायदि आङो बेवहाय माबा नै आखाया मा जाजोब्बाय आंनि माबायदि गयो आथाया एकदम नोंथांमोननि थाखाय आं एथ' खस्थ' खालामनानै बे भिडिअखौ बानायबाय थ' अन्नानै प्लिज आंनि भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम दे लोगोफोर बावनो नाङा आं बेवहाय इम'जि आखायनोसै मोनसे इम'जि थियाखैनो बेवहाय ब्लेक कालारजोंनो आखायनोसै
Smile. सालायाव आङो गोजा फोनसै ब्रासाव गोसोम नाङा दङ आं हुगुराखै ओंखायनो गय जानाय सालाय बायदिसो जाबाय दा हुगारनानै फोनना नायनोसै खेबसे आरो गोजा जायो जाया ब्रासाबो गैला बायनोबो फैसा गैया जाला बे सालाया मोजां जाला गोजाया बेबायदि गोसोम थानोसै गय जानाय बायदि गय जाग्रा नालाय बानायग्रा मानसि ओंखायनो बेबायदिनो जानानै थाबाय ओमफ्राय बियो जाबाय आंनि बानायनाया ओमफ्राय आङो टिभि कलाथाजों आंनि माबाखौ बिबारखौ बेवहाय सिथाबलांसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो मोनसे बुस्थु बावनो बावदोंसो मेगनाव मुसुगुर थानांगौ ना अब्लासो मोजां नुगोन मुसुगुर गैयालासिनो मेगनाव बोरै जानांगौ फुट बादिसो नुबाय हर' गावनो नुनानै गिना खाराबानो जाबाय आङो ओरैनो गिखावखा आंनि बिबाराबो रानखाबाय नै आङो दाहाय आंनि बिबारावहाय बेबायदि आथाखौ फोननानै दोनलांसै बियो आथाखौ आं दोनना लाग्रोनोसै थाब थाब फोनलांनो हानाय बायदि आथाखौ फोननोसै बेनि उनावहाय बेबायदि बेयाव फोनना दोनसै थानो नागिरा माथो ना आथाया रानाबा कालार रानाखायसो थानो नागिराखै आथाया फोनलांगासिनो फाइनालि लोगोफोर आंनि बानायनाया जाबाय बिबार बानायनाया आथा रानथ'वाखै दासो बानायजेनदों ना आथा राननो होनांगौ मोजाङै अब्लासो टाइट जायो दा आंना गोरलै जानानै दङ गोलैलाङो ओमफ्राय र' गोलैनो नागिरबाय बुंनोबो आंखौ दसे सम सिरि थाथ'दे आंखौ बुंग्रोनो हो बिनि उनाव गोलै लोगोफोर बेनो फाइनाल लुकआ आथा रानबासो मोजां जागोन आथा दा रानथ'वाखै थ' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय बिदिब्ला लाइक आरो शेयार खालामदो मा होनो अननानै माने लाइक आरो शेयारखौ एकदम खालामथार आरो आं बे भिडिअखौ माने जोबोद खस्थ'जों बानायबाय बिराद खस्थ' जाबाय बेखौ बानायनायाव बे आथाया सिकथाब्ला मोजाङै बेखौ रानो ओमफ्राय आखाइफोराबो एकदम आथा नांजोब्बाय थ' अननानै नोंथांमोना प्लिज हाजासे बे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो नुयो बेबायदि माने दोननो हायो न' बेबायदि बानायनानै एथ' मोजां नुयो नै गावनि आखाइजों बानायनायखौ बायनायनि बादि मोजां नाङा गावनि आखाइजों जुदि बानायनानै बेबायदि दोननो मोनो बिराद मोजां नाङो मोजां जागा माने गाज्रि जागावनिखौ बिराद मोजां मोनो आरो बिदि थ' लोगोफोर नोंथांमोननिफ्राय आं दिनै भिडिअ लानोसै अननानै आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै होदो आं बार बुंबाय थाबाय नोंथांमोना गाज्रि दामोन ओमफ्राय नोंथाङा जुदि आंनि चेनेलावहाय गोदानै हाबफैदों बिदिब्ला अलवेज वेलकाम आरो आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदो लोगोफोर
बिदिब्ला लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो एसेनोसै बाय